जोंनावहाय बेफोरबायदि जेबो सुबिदा जों मोननो हायाखै। जोङो बे बिपिएफनि जिथुनिखि थांनाय 17 बोसोर बे हाग्रामा सरकारा जितु खालामदोंमोन बे समावथ' जों खुनु मोनसे सुबिदा मोनाखै। जोङो जोंनि बे गहपुर ओनसोला जों जेरैबायदि गावनि मावनायफोरजों जोङो न'खरफोरखौ सोलिनानै जोंनि गथ' गथायफोरखौ जों फोरोंबोदों आरो बेबायदिनो जों सोलिबोदों। नाथाय जोङो खुनु बिपिएफ सरकार जोंनि माबानिफ्राय जोङो जेबो सुबिदा मोननो हायाखै। खुलुमबाय। जोंनि बे ककिला गार'बस्ति गामियाबो गहपुर ओनसोलनिनो, गहपुर हालामानि सिङाव थानाय जोंनि बे गामिया आरो खाथियाव जोंहा अरुणाचल सीमा। जोङो गोबाव समनिफ्रायनो जोंनि बे गामियारियाबो बा जोंनि गहपुर ओनसोलनि जों जेसेबां जोंनि बर' माहारिया बिटिआरखौहाय मोननो थाखाय बा बिटिआरआवहाय सोजानो थाखाय जोङो गोबां सिमां नुबोदोंमोन आरो गोबां बेफोरबायदिनो जोङो धरनाबो हैनाय जादों तेजपुराव आरो बिदिनो दिल्ली दरबारावबो बेबायदिनो खननैसिम जोंनि गामिनिफ्रायबो जोङो थाखा फैसा कालेक्सन खालामनानै जोङो फाथायहरदों आरो बेफोरबायदि जों गोबां सम खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै जों फैयै फैयै जोंनि गहपुर बर' फरायसा बा जोंनि दानि जिथुनिखि इउपिपिएल सरकारनि जि प्रमद बर' सारनि दैदेननायजों दिनै जोंनि बे बर' फरायसा आफादफोरनि मावफुंनायजों दिनै जोंनि बे गामियाबो बिटिआर सोफाजानायखाय जों गोबां रंजानायजों हामबायदों आरो जोङो फैगोन बारनि जिथुनिखि दा बिसायख'थि इलेक्सन जागोन बे इलेक्सनावबो जोङो जोंनि जाय मानसिया जोंनि थाखाय गोबां खस्थ' खालामनानै जोंनि दा बिटिआरआव जोंनि बे गामिफोरखौ सोसनदों प्रमद बर' सरकार सारनि आमोलाव। दा बेखायनो जों बिथांनोनो जोङो बे भटखौ जों होगोन इउपिपिएलनो आरो जोङो बेबायदिनो अरायसम जोंनि फरायसा आफादफोरजों जोङो सहाय खालामनांगोन। जोंनावहाय बेफोरबायदि जेबो सुबिदा जों मोननो हायाखै। जोङो बे बिपिएफनि जिथुनिखि थांनाय 17 बोसोर बे हाग्रामा सरकारा जितु खालामदोंमोन बे समावथ' जों खुनु मोनसे सुबिदा मोनाखै। जोङो जोंनि बे गहपुर ओनसोला जों जेरैबायदि गावनि मावनायफोरजों जोङो न'खरफोरखौ सोलिनानै जोंनि गथ' गथायफोरखौ जों फोरोंबोदों आरो बेबायदिनो जों सोलिबोदों। नाथाय जोङो खुनु बिपिएफ सरकार जोंनि माबानिफ्राय जोङो जेबो सुबिदा मोननो हायाखै। जोंनि केन्द्रआ थारायबारि एलपि स्कुल भट केन्द्र। जोंहा बेवहाय गामिया 6टा दङ। नारेंगुरि, गराइमारि, थारायबारि, राजपुर, ककिला बालिगाव, गार'गाव जोंनि बे गामिफ्रा जोंनि 4 नम्बर वार्ड सोनाबपुर पन्सायतआव गोलैदोंमोन। जोङो दा जिथुनिखि जोङो बिटिआरखौ जोङो सिमाङाव नुदोंमोन नाथाय जों दा मोगथाङाव जोङो बिटिआरखौ मोनबाय आरो मैयानि दिनसिमाव जोंनि बे भट होनायनि थाखाय जोंहा भटार लिस्टआबो जाबाय। बे हिसाबै जोङो दा जेरैबायदि जोङो सिमाङाव नुदोंमोन जों दा मोगथाङाव मोनबाय नालाय जोङो जेरै रंजानायखौ जों मोनदों जोङो बिटिआरआव सोजानायखौ बेबायदिनो जोंनि गासैबो ओनसोलनि रायजो राजाफ्राबो बे बिटिआरआव सोजानायखौ मोननायजों लोगोसे जोंनि फरायसा आफादनि जिथुनिखि दा मावनाय बे सरकारावनो जों भटखौ होजानो थाखाय बयनिसिम खावलायनाय थाबाय आरो बेखौनो जों हास्थायो आरो मानो होनब्ला जों हारि हिसाबै खौसेथि जानांगौ। जेरै गुबुन हारिफ्रा खौसे जानानै गावनि हारिखौ फोथांबोदों जोंनि बर' माहारियाबो बेबायदिनो खौसे जानानै जुदि मावलाङोब्ला जोंनि बे बिटिआर सरकारा अरायसम जुगामि जागोन। जोङो बेखौ आसा खालामनानै गासै दुलाराय जोंनि बे गहपुर हालामानि रायजो राजाफोरखौ बिटिआर सुक्ति मोननायजों लोगोसे फरायसा आफादजों जोङो जिथुनिखि मावबोनाय जोंनि बे प्रमद बर' सारनि इउपिपिएल सरकारखौनो जोङो गठन खालामनो थाखाय बा फोथांनो थाखाय बयनिसिम खावलायनाय थाबाय आरो।